इलेक्शना खाथिनिफ्राय खाथिसिन जाबाय सोरनो भट होगोन आं हाग्रामानोसो होगोन आबौ आं हाग्रामाखौ मोजां मोनथारो खाम्फा बरगयारिखौ मोजां मोना होआ जोङो बेनाव बारा मोजां नङा बिसोरो जों होआ बेनो आं होआ मोजां मोनलाहाय जोंहा गोदोनिफ्राय हाग्रामायावसो होखायो आबौ हाग्रामानो होगोन मानि थाखाय हाग्रामानो होगोन हाग्रामाखौ मोजां मोनो नोंथांमोनाहाय खाम्फा बरगयारि सासे बिजाथि देबोरगाव हिसाबै खाम्फा बरगयारि नोंथांमोना होआ नामा होआ मानि थाखाय होआ ओरैनो जोङो हाग्रामाखौनो मोजां मोनो सिगांनिफ्रायनो जों हाग्रामानो होबाय थादों ओंखायनो हाग्रामानो होगोन जोंथ' हाग्रामा सारनोनो होगोन जों बेखौनो मोजां मोनो जा गोदोनिफ्रायनो बेयावनो दंखायो जिहेतु खाम्फा बरगयारिबो सासे देबोरगावनि बिजाथि महरै सासे दङ बिथांनो मानि थाखाय भट होआ नोंथांमोना मानो होनोबा बेखौनो गारनानै थांखाबायबा जों मानो बेनो होनो बेयावनो थाखायासैबा बियो जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बेयावनो मावनानै जाग्रा आरो बिसोरजोंनो जोङो गोदोनिफ्रायनो थानाय हौवाफ्राबो बेयावनो मावनानै जानाय गोदोनिफ्राय बेयावनो ओंखारखायो गोदो गोदायनिफ्रायनो जिहेतु महिलाफोर जेनेखि अरुणोदय बा सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 मोननांगौमोन नोंथांमोना बेखौथ' मोनाखै बेथ' ओरैनो थगायगासिनोसो ओरैनो थारिख होयै होयै बियो थगायनानै दिन बारलांगासिनो आरो बे होखानायबो नङा आं गोदोनिफ्रायनो बे नांगोलावनो भट होयो जेनलाबो स्रि थादों आङो ओमफ्राय दाबो आङो बेयावनो होगोन ओमफ्राय आङो अरुणोदयबो मोना बुरै पेन्सनबो मोना दिनैसिमबो आं गोदोनिफ्रायनो आं बेयावनो भट होयो हाग्रामा सारनो जिहेतु खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे देबोरगावनि सासे बिजाथि बिथांखौ नोंथांमोना मानो मोजां मोना आं मोना बेखौ मा कारननि थाखाय ओहो आं जिउआवबो मोजां मोना संसारनावबो आं मोजां मोना जेरै आग्ला दं दाबो दङ आंना बेनो खाम्फा बरगयारिया नोंथांमोनखौहाय माबाफोर खोथा होदोंनानै दोनदोंमोन नामा ओहो आं रायलाया बिसोरजों आं बिसोरखौ सिनायाबो जाथि बंस'बो गैया आंनिया बिसोरजों गैया जेबो जिथु नोंहा बुरै पेन्सन मोना ओहो अरुणोदयबो मोना आं जेबो मोना बहा नोंसिना नङा बै बे साउथ बिसमुरि औ मा मुं नोंना आंना दाबास्रि मुसाहारि फैगौ बिसायख'थियाव सोरनो होमारगोन होनदों नोंथां भटखौ आङो बे नांगालावनो होगोन आंना बे मोनसेल' साननाया आं जेरावबो होआ